बिसेसखै जोंनि टेक्स्ट बुक्स जोंनि जानाखि बिजाबनि जानाय आंखाल बियो थांनाय दिनफोराव जेरै दंमोन दाबो आरो बुरजासिनसो जादों। जोङो सरकार गोदानजों बेखौ सावरायफिननो सानदों। थांनाय दिनफोराव इडुकेसन मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा गोबां साजेसन होदोंमोन जे काउन्सिलखौ जोङो जरित खालामगोन बेफोरबायदियाव। ओंखायनो जोंनि टेक्स्ट बुकनि जेंना जोंनि जानाखि मिड डे मिलनि लोगोसे जोंनि जानाखि TLMनि जानाखि खोथाफोर बेफोरखौ लानानै बिथाङा ओरैबायदि मोनसे प्रप'जेल होदों जाय प्रप'जेलाव आगोलनि जानाखि बिटिआर सुक्ति 6.3 खौ जोंनि ओरैजा बोरैहाय इमप्लिमेन्ट खालामनो हायो खेंस्लायैबाबो बिथाङा बिराद मोनसे गोख्रों प्रस्ताब लाखिदों। ओंखायनो जोङो आसा खालामदों गोदान गभर्नमेन्टआव बेफोर प्रस्ताबखौ बिथांनि जानाय प्रजेक्ट जानाय प्रप'जेल बेयो जुदि जायोब्ला जोंनि बर' बिजोंनि भेन्सार स्कुलफोरनि जेंनाया गोबाङै जोबगोन होननानै सानो। लोगोसे जोंनि बिजाबनि आंखालफोरखौबो बोरैहाय सुफुंनो हायो जों सरकारखौ मदद होफागोन।